खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनै आं बर' रादाब लानानै फैदों। अन्नानै जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं गोजोनथाव खौरां। रंजालि बैसागुआव रंगिना संगिना मोसानाय, खाम दामनाय, सिफुं सुनाय, हारिमुवारि दिन्थिफुंनाय बायदि बायदि नांगौब्ला सोरजि महर हारिमु मिरु बिजनि हान्जाखौ बिनय ब्रह्मनि दैदेननायाव खालामनाय जादों। सोरबाफोर गोनां दंब्ला खबर हरनो बिथांमोना गुरै खावलायदों। लोगोसे मोननै जानबुं नम्बर होदों। गिबिया जाहैबाय 9101681214 आरो 9864221499। बे नम्बराव बिथांमोना खौरां हरनो गुरै खावलायदों। बिथांमोना थांनो थाखाय अराय थियारि होननाबो फोसावदों। नैथि रादाबाव दं अनजालि बसुमतारीखौ खावना लांनानै हानजायारि जिनाहारि खालामना जिउ फोजोबनाय दायनिगिरिफोरखौ खाबाय। दरं जिल्लानि नमाथियाव थांनाय 10 एप्रिल बुधबारखालि जुखामनि आबादथिलियाव सासे हिन्जावसानि गोथै देहा बोखांनो हादोंमोन। हिन्जावसाखौ सिनाय मोनै दुथांफोरा हानजायै जिनाहारि खालामना बुथारनानै दोनलांनायनि सन्देह खालामनाय जादोंमोन। गोथै हिन्जावसाखौ उदालगुरि जिल्लानि अनजालि बसुमतारी होननानै सिनायनाय जादों। बिनि उनावनो जाथायखौ लानानै ओनसोल नाङै दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। उननि समाव पुलिसआ 192/21 नम्बरनि मोनसे केस रेजिस्टार खालामनानै संदाननाय खामानिखौ जागायदोंमोन। बेबायदिनो थांनाय हराव गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों काछारिपारा जंगल गामिनिफ्राय सानै दायनिगिरिफोरखौ हमनाय जादों। हमजानाय सानै दायनिगिरिफोरखौ आब्दुल बारेक आरो आबुल हुसेन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिनि सिगां दलगाव पुलिसआ आब्दुल जबर, आबेदा खातुन आरो बादशाह आली मुंनि साथाम मुस्लिम दायनिगिरिफोरखौ खादोंमोन। हमजानाय दायनिगिरि आब्दुल बारेकआ पुलिसनि सिगाङाव सिमान लानानै बुंदों दि थांनाय 9 एप्रिल मंगलबारखालि मोनाबिलि समाव हिन्जावसाखौ उदालगुरिनिफ्राय खावनानै लाबोदोंमोन आरो जुखामनि आबादथिलियाव हानजायै जिनाहारि खालामनानै बुथारदों होनना। दिनै दलगाव थानानि साब इन्सपेक्टर मुक्तार रहमान आरो ऋषिकेश बर्मन, दलगाव थानानि आइसि किरत बैस'नि दैदेननायाव सा 5 दायनिगिरिफोरखौ आदालताव हाजिर खालामनानै जेलाव दैथायहरबाय। नंगुबै खौरांनि बायदिब्ला अनजालि बसुमतारीया मुस्लिम हौवाखौ गोसो थोयोमोन आरो जुलि जानो फैबायमोन, नाथाय जुलिनि सोलाय जिउखौसो दान होनांबाय। बे रादाबजों बेखौनो खावलायोदि साफ्रोमबो बिब' बिनानावफोरा सांग्रां जा। गुबुन हारिनि खैसारनिफ्राय आसामनि थागिबि सासे सुबुंखौ खावनानै बांलादेश हादराव दैथायहरदों। सासे भारतारि नोगोरारि आसामनि थागिबि सिलचर हालामनि भारत बांलादेश सिमना मालेगरनि थागिबिखौ बांलादेशनि खायसे दुथां सुबुंफोरा खावनानै लांखारनायनि खौराङा सोराङाव फैदों। BSFनि जवानफोरा फोरमायनाय बायदिब्ला लांखारजानाय सुबुङा भारत बांलादेश सिमा सेरनि हाग्रा ओनसोलाव बन खननो थांदोंमोन। मख'नो गोनांदि मोनसे फोथायथाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जाथायखौ लानानै मोननै हादोरनि गेजेराव सावरायनाय जाखांबाय। गुबैयै बे सावरायनायाव भारतारि BSF आरो बांलादेश हादोरनि BGB जों बे सावरायनाया जादोंमोन। गामियारि सुबुंफोरा अजद होनाय बायदिब्ला बांलादेशनि आपार बेनानि हालामाव लांखारदों। दानिया फैबावदो लोगोफोर राजखान्थिनि दुंहाव खौराङाव। हर्स ट्रेडिंखौ गिखांनाय BPF दोलोआ दासिमबो BTC सोरखार दाफिननायनि सिमांखौ नुगासिनो। UPPL आरो BJPनि सा 5-6 मुं मख'यै MCLAफोरा BPFआव फैनो स्रोदै सावरायगासिनो होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव BTCनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिआ बुंथियो। बिथाङा बुंबावदों, BPF दोलोआ हर्स ट्रेडिंखौ गिनाया सैथो। दा BPFनि माखासे MCLA MLAफोरा भारतनि माखासे रायजोआवनो दावबायदों। बिथांमोना बिसायख'थिनि समाव मेंनाय देहाखौ गोजोनग्लाय होनो थाखायनो दावबायदों होनना बुंथियो। गुबुन फारसे मैया गांसे सावगारिया ससियेल मिडियाआव गोबां भाइरेल जादों। बे सावगारियाव नुनो मोन्दों 14 नं सुबाइजार बियाबनि BPFनि MCLA प्रभात बसुमतारीखौ BTRनि चिफ प्रमद बर'खौ लोगो हमनाय। खौरां बिजोङाव बिथांखौ UPPL दोलोजों गोरोबफैबाय होनना बुंथिनाय नुनो मोन्दों। बेराफारसे बे खौराङा रोखा नङा। दासान्दि MCLA बिथाङा गुबुन रायजोआवसो दंहैयो होननाबो मिथिनो मोन्दों। माखासे सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा मोनसे सरकारनि जौगाखां खामानियाव बाहागो लानो चिफ बिथांखौ लोगो हमदोंमोन होनना आरो बिदि लोगो हमनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा होननाबो बुंथिदों। दानिया फैदो लोगोफोर जोबथा खौराङाव। जोथोबनि थाखायनो गावनि अनजालि बिसिखौ खारसि बिरसि बुथारदों। बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय नाग्रिजुलिनि रोंग'थि गोनां, अदेबानि गोदानै जुलि जानाय ममता बारिनि गोथै सोलेरखौ बिजनीनि रेल लामानि सेराव मोननाय खौराङा बयखौबो सोमोनांहोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय नाग्रिजुलि हालामनि कुमरिधर गामिनि नारेन बारिनि नैथि फिसाजो ममता बारिया थांनाय 4 दाननि सिगाङावसो चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय पेटागावनि पंकज सरकार मुंनि सासे लाइमोनजों जुलि जादोंमोन। जुलिनि उननिफ्रायनो
पंकज शर्माया ममताखौ जोथोबखौ लानानै गोबां नारसिनथाय होबाय थादोंमोन होनना मिथिनानै मोन्दों। बेबायदिनो थांनाय 6 एप्रिल मंगलबारखालि सोमोनांथावै बिजुलीनि रेल लामा सेराव ममता बारिनि गोथै सोलेरखौ बोखांनो हादोंमोन। बे दुखुनांथाव जाथायखौ फिसाय पंकज सरकारानो बेखौ बुथारनानै गारना दोनदों होनना नखरनि सुबुंफोरा अजद होदों। लोगोसे रोंगौथि गोनां ममतानि बेफोरबायदि रुंसारि जानायखौ नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसेनो हालामनि सुबुंफोर, बिनि लोगोफोर आरो फोरोंगिरिफ्राबो गोरलै लानो हायाखै। गुबुन फारसेथिं मिथिनो मोननाय बायदिब्ला ममताया पंकजनि नैथि बिसिमोन। गिबि बिसिखौ तालाक लानानै नैथि खेबनि थाखाय ममताखौ जुलि लादोंमोन पंकज सरकारा। नाथाय जुलिनि उननिफ्रायनो जोथोब दाबिनानै गोबां इनाय खालामबोदोंमोन ममताखौ। लोगोसेनो गोबां दाय गोनां खामानिजोंबो लोब्बा थानायनि अजद होदों पंकज सरकारनि सायाव। बे समाव ममतानि नखरा बिजनी रेल बिफाननि पुलिसनो जाथायनि सायाव गांसे एजाहार होदों। लोगोसेनो गासैखौबो सोलोजों बुथारनाय दायनिगिरि पंकज सरकारखौ थाबैनो हमनानै आयेननि गेजेरजों फासि होनांगौ होनना गोबां दोलो आफादफोरा दाबि खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायबा लाइक, कमेन्ट खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। जाहाथे आं रादाब लाबोयोब्ला गिबियै नोंथांमोनहा नुयो। एसेनोसै, गोजोन्थों।